नोंथाङा सरकारनि न'नि थाखाय आर'जलाइ होदोंमोन नामा? जुदि नोंथाङा आर'जलाइ होदों, अब्ला फारिलाइयाव नोंथांनि मुंखौ नायबाय नामा? हादोरनि गोबां लाख सुबुंफोरा सरकारि न' मोननो थांगासिनो दं। प्रधान मन्त्रि आवास योजनानि गेजेरजों गोबां लाख सुबुंफोरा सरकारि न'खौ मोननो हागोन। बे मावबिथांखिखौ गामि ओनसोलनि गोबां गोरिब सुबुंफोरा मोननो हागोन। न'नि फारिलाइ ओंखारनाय लोगो लोगोनो प्रधान मन्त्रि आवास योजनानि गेजेरजों 3 कौटि सुबुंफोरा सरकारि न'खौ मोनगोन। खिखरसालि, मोब्लिब, LPGनि फोनांजाबखौबो गोबां लाख सुबुंफोरा मोननो हागोन। गोनां जानाय गासैबो फोरमानलाइफोरखौ बिनायसाफोरा होनांगोन। आधार कार्ड, पेन कार्ड आरो रेशन कार्ड होनांगोन। बैफोर मावबिथांखिफोरखौ मोननो थाखाय आधार कार्डआ बेंकजों फोनांजाबनाय जानांगोन।